खुलुमबाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गासिखौबो बड' एनालाइसिस चेनेलाव बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन माबोरै आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर जानो हायो। लोगोफोर, माबोरै आसाम पुलिसनि एसआई जानो हायो एबा साब इन्सपेक्टर जानो हायो बेनि माखासे प्रसेस आरो एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोननो फोरमायनाया गोनां एबा नोंथांमोना मिथिना लानाया गोनांदि आसाम पुलिसाव मोननै केटेगरि दङ, इउबि आरो एबि, आनआर्म्ड ब्रान्च आरो आर्म्ड ब्रान्च। नोंथांमोना बुजिनाय बादियै गोरलै रावाव बुङोब्ला हाथियार लायै आरो हाथियार लाग्रा। आनआर्म्ड ब्रान्च माने हाथियार गैयै दालाय आरो आर्म्ड ब्रान्च माने हाथियार दैग्रा दालाय। नोंथांमोना पुलिसफोरखौ नोजोर होब्ला नुगोन सरासनस्रा नर्मेल डिउटिफोराव सोरबा हाथियार लायो आरो सोरबा हाथियार लाया। जायफोर हाथियार एबा वेपन्स सिलाइ पिस्तल बायदि लाग्रा बिथांमोना आर्म्ड ब्रान्चनि आरो जायफोरा हाथियार लाया बिथांमोना आनआर्म्ड ब्रान्चनि। नाथाय सिचुएसनखौ नायनानै माब्लाबा आनआर्म्ड ब्रान्चनियाबो हाथियार इउज खालामनो हागौ। आं बेफोरनि सायाव गोलावै बुंला। दिनै बे भिडिअआव आसाम पुलिसाव आनआर्म्ड ब्रान्चनि माबोरै एसआई एबा साब इन्सपेक्टर जानो हायो बेनि सोमोन्दै फोरमायगोन। आर्म्ड ब्रान्चनि साब इन्सपेक्टरनि सायाव आं नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन, नोंथांमोना नेनानै था। आंनि मिथिनायाव आसाम पुलिसाव आनआर्म्ड ब्रान्च, जायखौ इउबिबो बुङो, बेनि साब इन्सपेक्टर जानायनि मोननै राहा एबा लामा दङ। नाम्बार 1, आनजाद एबा एग्जाम होनानै थोंजों साब इन्सपेक्टर जानो हायो आरो नाम्बार 2, प्रमोशननि गेजेरजों साब इन्सपेक्टर जानो हायो। बे मोननै लामानि सोमोन्दै आं नोंथांमोननो मोनसेनि उनाव मोनसे फोरमायलांगोन। माबोरै आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर जानो हायो होनोब्ला बेनि गिबि लामाया जाबाय स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ खुंनाय साब इन्सपेक्टरनि एग्जामनि बाथ्राखौ बुंनांगोन। दासान्दि जेब्ला साब इन्सपेक्टराव भेकेन्सि ओंखारो अब्ला स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ बेनि थाखाय आनजाद खुङो। बेफोरबायदि एग्जाम टेस्ट होनानै डाइरेक्ट साब इन्सपेक्टर मोननोब्ला एबा साब इन्सपेक्टर साख्रि मावनोब्ला सासे बिजाथिया माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगौ। फिजिकेल स्टेन्डार्ड, एडुकेसन क्वालिफिकेसन, एज लिमिट, फिजिकेल फिटनेस बायदि बायदि क्राइटेरियाफोरा थानो नांगौ। जेरै 2023नि रिक्रुटमेन्ट मथे आसाम पुलिसाव आनआर्म्ड ब्रान्चनि साब इन्सपेक्टर जानो थाखाय सासे जेनेरेल ओबिसि, एमओबिसि, एससि केटेगरिनि हौवा बिजाथिनि हाइट एबा जौथाया 162.56 162.56 सेन्टिमिटार जानो नांगौ आरो हिन्जावसा केन्डिडेट्सनि हाइट एबा जौथाया 154.94 सेन्टिमिटार जानो नांगौ। एसटिपि आरो एसटि हिल्स केटेगरिनि हौवा बिजाथिफोरनि हाइट एबा जौथाया 160.02 सेन्टिमिटार जानो नांगोन आरो हिन्जावसा बिजाथिफोरनि हाइट एबा जौथाया 152.40 सेन्टिमिटार जानो नांगोन। एसआइआव हौवासाफोरनि सेसनि जखाखौ नायनाय जायो। जेनेरेल ओबिसि, एमओबिसि, एससि, एसटिपि केटेगरिनि हौवासाफोरनि सेसनि जखाया नर्मेलाव 80 सेन्टिमिटार जानो नांगोन आरो एक्सपान्ड खालामोब्ला 85 सेन्टिमिटार जानो नांगोन एबा बिनि बारा। एसटि हिल्सनि बिजाथिफोरनि सेसनि जखाया नर्मेल 78 सेन्टिमिटार आरो एक्सपान्ड खालामोब्ला 83 सेन्टिमिटार जानो नांगोन एबा बेनि बारा जानांगोन। गासै साख्रिनि रिक्रुटमेन्टआवनो एज लिमिट थायो। 2023 मायथाइनि नटिफिकेसन बायदिब्ला एसआई जानो थाखाय जेनेरेल केटेगरिनि सासे बिजाथिनि बैसोआ 20 बोसोर आरो 26 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। 20 बोसोरनि खम एबा उन्दै जानो मोननाय नङा आरो 26 बोसोरनि बारा एबा 26 बोसोरनि देरसिन जानो मोननाय नङा। प्राय रिक्रुटमेन्टआव एससि, एसटि, ओबिसि, एमओबिसि केटेगरिनि बिजाथिफोरनो बैसोनि रेहाय होयो। एसआई रिक्रुटमेन्टआवबो एससि, एसटिफोरा 5 बोसोर, ओबिसि, एमओबिसिफोरा 3 बोसोर रेहाय मोनो। बे हिसाबै एससि, एसटिफोरा 31 बोसोर बैसोसिम, थामहिनबा 31 इयार्स बैसोसिम एसआईनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो ओबिसि, एमओबिसिफोरा 29 बोसोर बैसोसिमनि बिजाथिया एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय समजों लोगोसे बेफोर एसे खम बारा जानो हागौ। बेखौ गोदान रिक्रुटमेन्ट फैब्लासो मिथिनो हागोन। आसाम पुलिसाव साब इन्सपेक्टर जानो थाखाय सासे बिजाथिया खमैबो ग्रेजुएसन फरायनाय एबा पास जानाय जाथारनांगोन। बबे बिजों बबे स्ट्रिमाव फरायनाय बे गोनां नङा, नाथाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुएसन पास जानाय जानांगोन। आसाम पुलिसनि एसआईनि सेलेक्सन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला 2023नि रिक्रुटमेन्ट मथे गिबियाव रिटेन एग्जाम, बेनि उनाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, मेडिकेल टेस्ट, फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट आरो अरेल एबा भाइभा टेस्ट लानाय जायो। रिटेन टेस्टआ एबा लिरनाय आनजादा गासै 100 नम्बरनि जायो। एमसिकिउ OMR बेस्ड एग्जाम। बेयाव लजिकेल रिजनिं, एप्टिट्युड, इंलिश कम्प्रेhension, हिस्ट्री, जीके बायदि आयदानि सायाव सोंथि फैयो। फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव बिजाथिनि हाइट, वेट, चेस्ट बेफोरनि जखाखौ नायनाय जायो। मेडिकेल टेस्टआव देहाया राफोद नंगौना नङा, मेगन, भिजनफोरा मोजां नंगौना नङा, माबाफोर फिजिकेल डिफर्मिटिस देहायारि जेंना दं नामा बेफोरखौ नायनाय जायो एबा चेक खालामनाय जायो। फिजिकेल इफिसियेन्सि टेस्टआव बिजाथिफोरखौ खारनाय आरो बारनायनि टेस्ट लानाय जायो।
2023नि रिक्रुटमेन्टआव हौवासाफोरखौ 1600 मिटार खारनो होदोंमोन आरो हिन्जावसाफोरखौ 800 मिटार खारनो होदोंमोन। हौवासाफोरनि क्वालिफाइ टाइमा 450 सेकेन्डमोन एबा 7.5 मिनिट आरो हिन्जावसाफोरनि क्वालिफाइ टाइमा 240 सेकेन्ड थामहिनबा 4 मिनिट। बारनायनि बेलायाव लं जाम्पखौ होदोंमोन। हौवासाफोरनि मिनिमाम लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार आरो हिन्जावसाफोरनिया मिनिमाम 244 सेन्टिमिटार जानो नांगोन एबा बारनो हानांगोन। जाय बांसिन गोलावसिन बारनो हागोन बिथाङा बांसिन नाम्बार मोननो हागोन। बेफोर गासै प्रसेसा जोबनायनि उनाव सासे बिजाथिखौ अरेल एबा भाइभा टेस्ट लानाय जायो। 2023नि भाइभा टेस्टआव गासै 5 नम्बर दंमोन। बेफोर गासै इनफरमेसनखौ प्राय थांनाय 2023 मायथाइनि एसआइ रिक्रुटमेन्ट नटिसनिफ्राय लानानै नोंथांमोननो फोरमायनाय जादों। मानोना फैगौ समाव जानो गोनां एबा उन समफोराव साब इन्सपेक्टरनि रिक्रुटमेन्ट फैयोब्लाबो बेनि प्रसेस, एलिजिबिलिटि क्राइटेरिया, एज लिमिटफोरा एखेयानो जागोन। सोलायथारोब्ला एसे एनै एबा बहाबा मोनफा मोननै सोलायनो हागौ, सोलायाबो जानो हागौ। जायफोर फरायसा एबा बिजाथिफोरा आसाम पुलिसनि एसआइ जानो गोसो बिथांमोना बेयावहाय होनाय फिजिकेल स्टेन्डार्ड, एज लिमिट, फिजिकेल टेस्ट, सेस, रिटेन टेस्टफोरखौ नायनानै गावखौ आगुयै दानिफ्रायनो थियारि खालामनो हायो एसआइनि थाखाय। आरो बे थांखियैनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। आसाम पुलिसाव एसआइ जानायनि गुबुन मोनसे लामाया जादों प्रमोशन। प्रमोशन होनोब्ला नोंथांमोना मिथियै रावबो गैया, फोरमायनांगौ गोनांथि गैया। सोरबादि सुबुङा प्रमोशननि गेजेरजों साब इन्सपेक्टर एबा एसआइ जानो हायो। जायफोर सुबुङा सिगांनिफ्रायनो अलरेडि पुलिस बिफानाव एसआइनि गाहायसिन रेंकआव साख्रि मावनानै दंखायो बिथांमोना डिपार्टमेन्टेल एग्जाम होनानै एसआइआव प्रमोशन लानो हायो। एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर, हेड कनस्टेबल, हाबिलदार, कनस्टेबल्स बेफोरबायदि लवार रेंकआव पुलिस बिफानाव साख्रि मावबाय थानाय सुबुंफोरा एसआइआव प्रमोशन जायो एबा प्रमोशन लानो हायो डिपार्टमेन्टेल एग्जामनि थ्रुयै।